आं सानो जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंखौ बेफोरबायदि माने टेक्निकेल जुगाव बेफोरबायदि बाहायनानै मजबुरि खालामनो नागिरदोंब्ला सोरबाया गासै बर' रायजो राजानि इयुथ्सफोरा जोंनि जोलैनिया आं सानो नोंसोरनियाव थांनानै नोंसोरखौ आथिं हमना खुलुमगोन आं। गासै इयुथ्सखौनो लानानै सोरखौ आथिं हमना खुलुमनांगौ? बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ। बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि दाजालायथोंसै। जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि दैदेनगिरि मेलेमजिबि जायफोरा हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारदो नोंसोरो बुजिलायनांगोन आरो नोंसोरो जोंखौ फोरोंनांगोन। एबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारमोना एबसुनि दैदेनगिरिफोरा जोंनि सायाव जोंखौ बुजायनांगोन। लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ फैसा थाखाजों नङा माबायदि जौगानो हायो फरायनाय बेलानिफ्राय लानानै खेला गेलेनायनिफ्राय लानानै मोजां मोजां बाथ्रा बुंनानै जोंनो नोंसोर फोरोंनांगोन। गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। जाय दिननिफ्राय आं न'आव फैदो बै दिननिफ्रायनो क'क्राझार चिरां उदालगुरि आङो बेयाव गिदिंगासिनो दङ। बेनिफ्राय माखासेया आंखौ कमेन्टबो हरदो आदा जोंनि बिटिआर नङियावबो फै सानजाहाबो फै गहपुराव नाजागोन थांनो नाजागासिनो दङ। बेनिफ्राय बे साननैसोआव मोनसे निउस जानानै दङ बर' हारिनि गेजेराव मोनसे गोदान आफाद दाफिनबाय बेफोरबायदि जों निउस नुनो मोनदों। बेसेबां सैथो बेसेबां असैथो आं बेनि सायाव बुंनो हानाय नङा आरो माखासे बाथ्राखौ बुंनो गोनांब्ला जोबोर बुंनो हायो बर' हारिनि सायाव। थांखांनाय समनिफ्राय लानानै दिनैसिम आं बारा बुंनाय नङा। नाथाय आङो आंनि इयुथ्सफोरनि थाखाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय आङो फंनैसो बेखौ लानानै आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन आरो माखासे फंनैसो आरो बुंबावगोन आङो एनडिबिफोरनिफ्राय लानानै जों बर' हारिया मालासिम थैबोआ दिनैसिम मा जागासिनो दङ बेनि सायावबो आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन। दिनैनि दिना गोदोनि दिन नंला फंबाय बिनानावमोन। गोदो धुमकि होयोमोन 10,000 नांगौ 20,000 नांगौ धुमकि होनानै फैसा लांनो हायोमोन गोदोनि दिनाव। नाथाय दिनैनि दिनाव सोरखौबा धुमकि होनानै फैसा लांनाय दिन नंला आरो लांनोबो हाला। दिनैनि दिना मा जाखो कम्पिउटार जुग आरो मा टेक्निकेल जुग। बे टेक्निकेल जुगाव जोङो मबाइल लायाब्लानो थानो हाया आरो मबाइल लायोब्लाबो बिपद बे टेक्निकेल जुगाव। आं बेखौनो बुंगोन आंनि तरफनिफ्रायथ' जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरबा इयुथ्सफोरा बा लाइमोनफोरा बेफोरबायदि मालाबाबो जानाङा। दिनै सोरनिबा बायध'आव दिनै सोरनिबा बायध'आव जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि जानोबो हागौ। मानो होनबा टेक्निकेल जुगा ब्रेनखौ इउज खालामनानै नोंसोरखौ बायध' खालामनानै बेफोरबायदि मा जानो गोनां बायध'बो खालामगोन। बेनिफ्राय नोंसोरखौ बुथारफिनजोबगोन। बेनो जाबाय टेक्निकेल जुग ब्रेननि जुग बेनो गोदोनि जुग नंला। बेनिखायनो बे टेक्निकेल जुगाव जोङो गावनो गाव बुजिनांगोन गावनो जों गोरों जानांगोन। नों टेनसन जानानै नोङो सोरखौबा गावथारथारगोनलै बेफोरबायदि जानानै सोरबा बेफोरबायदि दायोब्ला आरो सोरबा बेफोरबायदि दानायजों खारफायोब्ला बे जोंनि बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि गिदिर गिदिर खैफोद लाबोबावगोन आङो बाथ्राखौ खोन्थागासिनो दङ थांखांनाय समनिफ्राय लानानै दिनैसिम। अब्ला आं सानो आंनि तरफनिफ्रायथ' बे टेक्निकेल जुगाव रावबो बेफोरबायदि जाया बर' हारिनि इयुथ्सफोरा। बेनिफ्राय जोंनि दिनैनि दिनावबो बिथां प्रमद बर' सार दिपेन बर' सार फेरेंगा सार गबिन्दमोन सार बैसोर बायदियाबो आं सानो दिनैनि दिनाव बिसोरबो हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारदो। नाथाय बैसोर थानायावनो बैसोर बायदि एसेबां गोरों गोरों मानसि थानायाव दिनै दिपेन बर' सारमोन बायदि प्रमद बर' सारमोन बायदि थानायाव दिनै बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि दाफिननांगौ जादोब्ला मानि थाखाय दिनै बैसोरबोथ' लुबैया। दिनै जोङो ससियेल मिडियायाव सानफ्रोमबो सोंखारिलायनायखौ नुयो एकर्डआनो जायाखै एकर्डआनो मोजां नङा बायदिसिनाखौ जों नुनो मोनो दावराव दावसिखौ जों नुनो मोनो। नाथाय जोङो मा रावबो जमा जानानै रायज्लायनो हाया। मानो जाहोना मा आङो सोंनो लुबैयो गासैनियावबो हाबै जाय बेफोरबायदि बुंदो सोंनो लुबैयो आङो बिसोरनियाव जाहोना मा? नोंसोरबो बेखौ सोंखारियो नाथाय नोंसोर मानो रायज्लायनो हायाखै? मानो नोंसोर जिरायनानै रायज्लायनो हायाखै? दिनै बेफोरबायदि गोदान आफाद दामारदोब्ला मानि थाखाय सोरनि थाखाय मानो थाखाय बेफोरबायदि दिनै दामारोब्लाथ' बर' हारिया आरोबाव उनाव थांबावगोन आरोबाव फावसायबावनांगोन। मानो होनोब्ला बर' हारिया गोदोनि समाव बर'फोरा गावजों गाव बिदा बिफंबो बुथारलायबाय
बेनिफ्राय मोनसे समाव गहपुर साइडआवबो ओरैबायदि बर'फोरा आलाय सिलाय जानांबाय। बेनिफ्राय फैयै फैयै 2008 मोनदां उदालगुरि साइडआव बांगालफोरजों बर'फोरा बुथारलायबाय। बेनिफ्राय 2012 आरोबाव क'क्राझार साइडआव बांगालजों बर'जों बुथारलायबावबाय। बेनिफ्राय 2014 बर'फोरा माबा मोनसे बाथ्रा रायज्लायनायदोंमोन, सावरायनायदोंमोन। बेयाव मा आदिबासिखौ 2014 आव गावना लालायबाय 70 जनसो। गावना लानानै दिनै मा जाखो? दिनै गासैबो जियाल' हाबनानै दङ, दिनै गवाखै। दिनैसिम माने एकर्डबो जाबाय। दिनैसिम एनडेबिया दिनैसिम नांगासिनो दङ। दिनैसिम माने जोबनोनो थाङाखै। एकर्ड जानायनि उनावबो दिनैसिम जोबनोनो थाङाखै। दिनैसिम जेलाव थानानै दिनैसिम जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों एनडिबिफोरा जेलाव दङ, बिसोरनि गाबनाय, बिसोरनि न'खरनि दुखुथिया, बिसोरनि जिउ जारिमिनखौ जों दिनैसिम माने जोबनायखौनो जों नुनो मोनाखै। आंथ' सानो दिनैसिम एनडिबिनि माबायानो जोबाखै, दावराव दावसियानो। जों खोनायो एकर्डआनो थिग नङा, मा नङा। आं बेनि सायाव बुंनो गोनांब्लाथ' गोबां बुंनो हायो। दिनै नोंसोरनो एकर्ड बानायदों, नोंसोरनो मादों, बायदिसिना नंगौना नङा? जोबोर बाथ्रा जों खोनानो मोनो। आं बुंला, आं बे बाथ्राखौ बेयावनो दोननोसै। नाथाय जोबोद दुखुनांथाव, बे टेकनिकेल जुगाव जोंनि इउथ्सफोरा मालाबाबो बेफोरबायदि जाया। जोङो फरायनाय, गोरों जानाय आरो खेला धुला गेलेनाय बैफोरबायदियाव जों गोसो होनांगोन। नङाब्ला जोङो आरोबाव जोंनि बर' हारिनि गेजेरावनो बेफोरबायदि जामारदोंब्ला मा जागोन? साननैसो उनाव जायफोरा नंथारगो बिसोरखौथ' मोननायानो नङा, बिसोर खारना थाहैगोन बबावबा। नाथाय बिसोरबो दिनैनि दिनाव बबाव खारना थाहैगोन? नाथाय बै गामि गफा गफा सिंफोराव गोबां सेंग्रा दङ। आं गोबां गामि गिदिंगासिनो दङ। बाइकफोरखौ जेरै मेरै साखावो दाबो। मैयाबो उदालगुरिनिफ्राय फैबाय थानायाव लामा गोरलै गोरलै सयजनमोन, अबस्था नहा। आंखौ दमोदोंमोन। बेनिफ्राय गारिखौ गेजेराव सलायलायदो, रायलायनानै हगारलाया। ओमफ्राय आंखौ दमोदोंमोन। लास्टआव आंखौ नुनानै गावसोरनो आंखौ लाखिनानै फट' खेबफिनबाय। आं रायबाय, भिडिअ बानायासै। तामुलपुरनिमोन, फेजोबनानै हेलमेट गंसेबो गैया। बैफोरबायदि गथ'फोरानो लांनानै आरो बुथारजाबावगोन। अब्लानिया जों बेसेबां फावसायबावगोन? जों बर' हारिया बेसेबां उन जाबावगोन? जों गावनो बे टेकनिकेल जुगाव जों गावनो मेलेमखौ बाहायनानै खामानि मावनो रोङाब्ला, जों बे टेकनिकेल जुगाव सोरनिबा बुंनाय रावजों जों खारफाबाय थायोब्ला, मेलेमजिबिफोराबो दिनैनि दिनाव लुबैया आं सानो बेफोरबायदि बर' हारिनि गेजेराव जानायखौ। नाथाय जोङो इउज खालामजानाङा, बाहायजानाङा। बे टेकनिकेल जुगाव जोंखौ प्रेसार होनानै बेफोरबायदि हाथियार हमनो गोनां खालामनानै जोङो गावथार जानांला। दिनैनि दिनाव गोबाङानो साननो हागौ हाथियार मोननायब्ला नोंसोरखौ गावगौमोन। हाथियार सोरबा बेफोरबायदि दायोब्ला आंबो थांगोन। बेफोरबायदि दा थां, बेफोरबायदि दा सान। दिनैनि बे टेकनिकेल जुगाव, दिनैनि जुगा गोदोनि जुग नंला। फैसा धुमकि होबानो लांनो हानाय, फैसा धुमकि होनानै नोङो गामियाव फैनानै जोंनो एसेबां फैसा नांगौमोन हर, बे जुगा गैला। जोङो बेनिखायनो जोंनि साननाय हनाय, मावनाय दांनायफोरा सोलायनांसिगौ। मानो होनोब्ला जोंनिया गोदोनिफ्रायनो दिनैसिम जोबाखै। गोदोनिफ्रायनो एकर्ड जाखांनायनि उनावबो दिनैसिम बुंगासिनो दङ। दिनैसिम दावरावानो जोबाखै। आं सानो जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंखौ बेफोरबायदि माने टेकनिकेल जुगाव बेफोरबायदि बाहायनानै मजबुरि खालामनो नागिरदोंब्ला सोरबाया, गासै बर' रायजो राजानि इउथ्सफोरा, जोंनि जोलैनिया, आं सानो नोंसोरनियाव थांनानै नोंसोरखौ आथिं हमना खुलुमगोन आं। गासै इउथ्सखौनो लानानै सोरखौ आथिं हमना खुलुमनांगौ? बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ, गिदिर गिदिर लावफोरखौ, ना आरो सोरखौबा खुलुमबावनांगौ? आं सानो गासै बर' हारिनि इउथ्सखौ लानानै, गासै सेंग्राफोरखौ, लाइमोन सेंग्रा सिख्लाखौ लानानै नोंसोरनि आथिंखौ हमना जों खुलुमगोन। नाथाय बर' हारिखौ बेफोरबायदि बा जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि दा जालायथोंसै। जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि दैदेनगिरि, मेलेमजिबि जायफोरा हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारदो, नोंसोरो बुजिलायनांगोन आरो नोंसोरो जोंखौ फोरोंनांगोन। नोंसोर जोङो सानफ्रोमबो जौगानायनि लामायाव बाथ्रा बुंनांगोन। फैसा थाखाजों नङा, नोंसोर जोंखौ मटिभेट होनांगोन। नोंसोर जोंनि सायाव मटिभेसन खालामनांगोन। लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि सायाव, जेरै जोंहा एबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारमोना, एबसुनि दैदेनगिरिफोरा जोंनि सायाव जोंखौ बुजायनांगोन। लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ फैसा थाखाजों नङा, माबायदि जौगानो हायो, फरायनाय बेलानिफ्राय लानानै खेला गेलेनायनिफ्राय लानानै मोजां मोजां बाथ्रा बुंनानै जोंनो नोंसोर फोरोंनांगोन। जाय बाथ्राखौ जों मोनथिया, जाय बाथ्राखौ जों साननानैबो सानस' हाया, बैफोरबायदि रावखौ नोंसोरो बाहायनांगोन। बाहायनानै जोंनि गोसोखौ माने नोंसोरो जौगाखांनायाव मदद होनांगोन। आं बेफोरबायदिसो सानो।
नाथाय रावबो जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंखौ बेफोरबायदि मोजां बाथ्रा बुंनो सानाब्ला बर' हारिनि गेजेराव बे टेकनिकेल जुगाव मेलेमखौ इउज खालामनानै बर' हारिखौ दावराव दावसियाव लाबोबाय थानो सोरबा सानदोंब्ला अन्नानै आं होनखायो जों गासैबो रायजो राजाया जोंनि इउथ्सफोरा आंनि इउथ्सफोरा जोङो नोंसोरखौ आथिं हमनानै खुलुमगोन नोंसोरनियाव जोङो बेफोरबायदि जोंखौ दा खालाम होननानै जोङो आथिं हमनानै नोंसोरखौ जों खुलुमगोन आं बेफोरबायदि सानो दिनैनि दिना कमप्लिट चेन्ज जाबाय गोदोनि दिन नंला अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द